अखाजों अखा, दासो फुजा होखांदों, बिराद अखामोन दासो। नै दा फुजाखौ होखांबाय, दायो बेरायहैनोसै, एसे एसे बेरायहैनोसै दायो। बायबाय नै आंना गारिया, नै बियो थानो। दायो फुजा माबायदि लान्थादा खानाय सिनजादों ओइ भाइ। नै बेदर सावगासिनो दङ जोंना सारा। ओइ अमासो दं माथो। ए ब्रयलारबो दं, अमाबो दं नै। देनजारलै। माने आं न'आवसो दंमोन आरोना, बिसोर आंखौ इनभाइट खालामहरबाय, आं गैयाबानो जाया नामा नों पार्टिया। हेल' लोगोफोर, गासैबो नायगिरि बिथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरबाय। दायो आङो माने नै मोनसे जायगायाव दंफैयो, नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ। बे जायगाया माने सान्तिपुरनि सानजा थानाय निज्लागुरि सुइस गेट आरो, बैयो निज्लागुरि सुइस गेट होननानै बुङो बियो। ओमफ्राय बेवहाय माने पिकनिक स्पटबो, गोबां मानसिया बेवहाय माने शुटिं खालामबो फैयो। बै एरिया बैग्रि बिफांजों बिराद मोजां आरोना शुटिं खालामनो एलबामनि थाखाय। ओमफ्राय दैयाबो जिरि जिरि, ओमफ्राय बेजों माने माबा मोनसे मोनखांबाय आरोना, मा होनना बुङोमोनलाय, र' मा होनोमोनलाय, अनसुला मा बुस्थु मोनदोंमोनलाय, बे गलेरनो नामा, क्रक्रडाइल। बे क्रक्रडाइल मोनखांबाय। आरो बे क्रक्रडाइला, बे गलेरा गोलेरना, आरो गोलेरा माने बे जोंनि इण्डियाननि बायदि नङा आरोना, बे ओरै खुगाया गोलाव जानानै ओरै ओरै जंफाट ओरै जंफाट दारि बायदि गोनांलाया, गान्दा गागेबनि ओरैजाय बेबायदि गोनां आरोना। बेबायदि गोलेरखौ माने जानला मोनला मोना आरोना, माने बेयो अबेबा मोनसे कान्ट्रियावल' दङ होनना बुंदों। बे बिराद, बे बुस्थुआ बिराद माने दामि जाहैदों आरोना बे गोलेरा। नोंथांमोना माने बे बुस्थुखौ बेनिफ्राय बोखांना लांदों आरो, बै निज्लागुरि सुइस गेटनि सिगांजों मोनदोंमोन आरो रायजोफ्रा, ओमफ्राय बेखौ हरबाय आरो। दा बिराद मोजां आरोना। ओमफ्राय दायो जोङो अखा हाबाय थानाय सम, नै लोगोफोरजों ज' बेरायदों नै जोङो दायो। जायगाया बिराद मोजां आरोना, नै फुरा मोनाथारसै, खोमसिनोसै, बेखायनो मोजां नुवाखै जायगाखौ। आं एसे देखायनि र', नोंथांमोना मालाबा बेरायफैयोबा फैबानो जाबाय। बेजों ओरै सिद्दा थाङोबा, मोनसे सानजा थाङोबा, ओरै एसे खोला सानजा थाङोबा मोनसे हाग्रामा ब्रिज बायदि बिराद गोलाव, हाग्रामा ब्रिजनिफ्राय गोलावसिन जागोन होननानै खोनानो मोन्दों। थुक्राझारनि सानजाजों आइफवालि होनो, बेजों ब्रिज बानायगासिनो दङ आरोना नोंथांमोन। माने हाग्रामा ब्रिज बायदि गोलाव जासिगोन, जाहाथे आमथिखानि मानसिफ्रा हरै निसिमा ओनसोलनि मानसिफ्रा ओरै जोंनि जेनेबा 14 चिरां दुवारजों बेंटलजों मा होनो बेंटल समस्थि आरो ओरै काजलगाव बेजों माने फैनो थाखाय बिराद सुबिदा मोजां जासिगोन आरोना। माने बिमा दैयाव मोनसे ब्रिज जाबावसिगोन, माने जाबावसिगोन, माने जागासिनो बानायगासिनो आरो। खुन्थियाफ्राथ' अलरेडि जाखांजोबखाबाय। बा नोंसोर बेखौ आं एसे देखायनि नै जायगाया माबायदि नै नायलाय र'। लोगोर गाहायथार नै। खोमसिखाय मोजां नुवासै दै। बिदि बेलासि समाव दाबायदि गरम बोथोराव बेरायनो बरिया मोनो आरोना। बेसे समायना बे बाय बाय लोगोफोर, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन थाबैनो।